जोंनि बिटिसिआवना एसटि मर्यादा मोननायनि थाखायना गोबां दावरावबो दासिबो जालायबाय थादों आरो लोगोसे कयेकजनफ्रा बुंलायबाय थादों मानो एसटिनि थाखाय जेबो बुङाखै थ' बुंनाय बुङिया खोथाया नैबावहायनो जे बे फंसे बाथ्रायाखौ सिसिट'वानिफ्रायबो बुंबाय थानाय जादों लोगोसे एबसुनिफ्रायबो बुंदों सेम बाथ्रायानो बिपिएफ दोलोनि डिपुटि चिफ सारमोनाबो दिनैहाय माखासे बाथ्राखौ एखे बाथ्राखौनो बुंदों होनबा लाइना मोनसेयावनो ज' जाहैदोंना जाहैयाखै नंगौना नङा आं बे बाथ्राखौसो बुंनो नागिरदों आं गोलाव बाथ्रा बुङा दिनै एबसुआबो बुंदों जायफ्रा थाखानाय एसटि खथानिफ्राय मोनसेबो दाननो मोननाय नङा सिसिट'याबो बुंदों जे थाखानाय एसटि हारि ना एसटि जनगोष्ठीनिफ्राय थाखानायनिफ्राय एक इंसिबो दाननो मोना बिपिएफआबो दिनै सेम बाथ्राखौ बुंदों खोनासंना लानि सोर बुंदों नङा होमबा बे बाथ्राया नाथाय जोंनि दा थाखानाय जितु एसटि बे जेबो खहा जानो मोननाय नङा जोंनि जितु रिजार्भेसन बाहायबो जेबो सोदेरनो मोना जेरै दोङो बेबायदिनो थानांगोन मोनसेल' बाथ्रा बेनोखि जोंनि जितु एसटि दानि जोंहा दङ बेयाव जेबो एफेक्ट जायालासेनो बिथांमोननो मा धरनै होयो मा फर्मुला खालामो बाहाय जोंहा बुंनांगौ जेबो गैया दा मुंख्लं बालिराम बर'नि मुङै जि बाहाय फुटबल बादायलायनाय जायो बे दिनै फैनानै ओमफ्राय रुपाथि जुबलि सफैबाय बे जोंनि थाखाय जोबोद मोजां बाथ्रा आसलते जोंनि ओनसोलाव फुटबल गेलेनाया दानि नङा बहुद सिगांनिफ्रायनो जोंनि गेजेराव फुटबल गेलेनायखौ मोजां मोनग्रा गेलेग्रा गोबां प्लेयारफोर दं आरो नैबे टुर्नामेन्ट जुगेदिबो जोंहा गोबां प्लेयार्सफोर ओंखारदों दिनै जों नुनो मोनो जोंनि स्टेट प्लेयार नेशनेल प्लेयार बेबायदि गोबां प्लेयारफोर ओंखारनायखौ नुनो मोनदों बिसेसभाबे जाय बिथांमोना बे टुर्नामेन्टखौ खुंबाय थादों आंनिफ्राय खावलायनाय थागोन जिहेतु रुपाथि जुबलि सफैखाबाय फैबाय थानाय समफ्रावबो बिथांमोना बे टुर्नामेन्टखौ आरो साबसिन खालामगोन जाहाथे बेहाय मोजां टुर्नामेन्ट आरो खालामनो हायो जों जिहेतु दायो गोदान सरकार जों दादों हाग्रामा महिलारि दैदेननायजों जोंनिफ्राय जेब्लायबो मददआ थागोन मोनसे गिदिर समस्या जोंनि ओनसोलाव मा बे जोंहा दाबो मोजां स्टेडियामफोर गैया दा बे स्टेडियामफोरखौ निस्सय जों लुफुंनांगोन जोंनि सरकारजों सानबाय थादों रायलायबाय थादों जे बिसेसकरि जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय मोनसे मोजां जुदि परिबेस होनो हायोब्ला बे गेलेनाय बिथिङाव जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा गोबां जौगागोन जों सेस्था खालामसै बोरै हायो हाया एसे खम बाहाय मिनि स्टेडियाम बानायनो हायोब्लाबो जथेस्थ' मोजां जागोन खारन टेम्परारि बेबायदि टेन्ट हाउसनिफ्राय लुयोब्ला गोबां थाखा फैसा खरसा जायो बेखायनो पार्मानेन्टलि जुदि जों बेहाय स्टेडियाम बानायनो हायोब्ला अनेक मोजां जागोन आरो स्पेसियेलि नोंथांनि सरकारनि हरसिंगानि रायजो राजाफोरनिसिम मा होलांगोन नोंथाङा जिहेतु बेयाव नुदों जोङो गोबां खस्थ' जायो बिथांमोना नैबे हाबाफारिखौ लानायाव ना बेखौ आं इतिमध्ये आं बुंखाबाय आं दायो डेपुटि चिफ हिसाबै जिहेतु मोनसेल' डिपार्टमेन्ट आंनियाव दङ जों सावरायगोन आं बुंखाबाय बोरै हायो बेहाय मोनसे मिनि स्टेडियाम बानायनो हायो नामा जों सावरायगोन इतिमध्ये स्पिकार बे ओनसोलनिनो MCLA बिथांजोंबो एसे सावरायबाय हायोब्ला इयुनाव जों नायनो माबाफोर सुबिदा मोनोब्ला बाहाय मोनसे मिनि स्टेडियाम खालामनायनि बेखौ जों सावरायदों मोनसे आलादा सोंथि जिहेतु बे समाव सोलिगासिनो दङ मोनद' हारिनि जितु एसटि होनायनि बाथ्रा नोंथांमोननि सरकारनिफ्राय एनअसि होनाय जादों गोबाङानो गोबां बाथ्राफोर मा बुङो बेखौथ' सिगाङाव थांनाय समफ्राव जितु हाग्रामा महिलारि बिथाङा सरकार खालामदोंमोन बे समावनो एनअसि होखानाय दं बिथांमोनाबो जिहेतु आन्दलन खालामदों जोंबो सासे आन्दलनकारि बिथांमोनाबो मोन्थाय दं आन्दलन खालामनो हायो खिन्थु मोनसेल' बाथ्रा बेनोखि जोंनि जितु एसटि दानि जोंहा दङ बेयाव जेबो एफेक्ट जायालासेनो बिथांमोननो मा धरनै होयो मा फर्मुला खालामो बाहाय जोंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय जोंनि दा थाखानाय जितु एसटि बे जेबो खहा जानो मोननाय नङा जोंनि जितु रिजार्भेसन बाहायबो जेबो सोदेरनो मोना जेरै दोङो बेबायदिनो थानांगोन आरो माने बिथांमोननो बोरै होयो बे सरकारनि खोथा गाबोन जितु 25,000 मेथाइ खनगिरिफ्रा गाबोन जोनोम सानाव मेथाइ खननो थांगासिनो दं जितु नोंथांमोननि सरकारनि बांगोन ना जोंनि सरकार तरफनिफ्रायथ' जों इतिमध्ये जोंनि सिद्धान्त बायदियै गाबोन जों खुंगोन जोंनि बिटिसि ओनसोलनि जेसेबां आर्टिस्टफोर दं बयखौबो इतिमध्ये लिंनाय जाखाबाय गाबोन बिथांमोना थांजोबगोन जुबिन गार्गनि बे मेथाइखौ जों खनगोन आरो जोंनि पार्टिनिफ्रायबो प्रत्येक ब्लकनिफ्राय बास गंनै लांनायनि इतिमध्ये बेबस्था खालामबाय
मथुरापुराव बे प्रग्रामखौ साक्सेसफुली खालामनो थाखाय जिखिनि लाहार फाहार खालामनांगौ बे गासैबो खालामनाय जाखाजोब्बाय बर'नि जिथु सासे गागि मेथाइ खनगिरि फैलाव बसुमतारिनि नामावबो बेबायदि लुफुङोब्ला मोजां जागोन मख'लायनाय जाबाय थादों दा बेखौ जेबो साननाय जाथ'वाखै हयथ' इयुनाव निश्चय बेखौ चिन्ता खालामनाय जागोन প্ৰগ্ৰাম এইটো আমি অলৰেডি কৰিলোঁ আৰু ইয়াৰ পিছত আমাৰ জুবিন গাৰ্গ ডাঙৰীয়াৰ যিটো ষ্টেচু আৰু পাৰ্ক এইটো আমি ফাউণ্ডেশ্যন লৈ কৰিলোঁ ইয়াৰ পিছত লাষ্টত এতিয়া গছ ৰোৱা যিটো কাৰ্যসূচী সেইটো আমি শেষ কৰিলোঁ মুঠতে আমাৰ আকৌ আমাৰ 2টা বজাৰ পৰা আৰু আমাৰ প্ৰগ্ৰাম আছে তো আজিৰ দিনটো যিটো কাৰ্যসূচী সেইটো খুব ভাল আমাৰ BTC চৰকাৰৰ উদ্যোগত এইটো হৈছে তো ক'ব লগা সেইটোৱে যে আমি কেতিয়াও পাহৰি যাব নোৱাৰে জুবিন গাৰ্গ ডাঙৰীয়াৰ সেইকাৰণে আমি BTCবাসী ৰাইজে বিচৰা নিচিনা জুবিন গাৰ্গ ডাঙৰীয়াৰ যিটো প্ৰতিমূৰ্তি বা যিটো পাৰ্ক সেইটো আমি আজি উদ্বোধন কৰিলোঁ মুঠতে এই পাৰ্কৰ নামত আমাৰ কমেও 20-25 কোটি বা 30 কোটি এনেকুৱা আমাৰ এক্সপেক্ট আছে আমি কনচেপ্ট পেপাৰ বনাই আছোঁ মুঠতে সেই যিখন পাৰ্ক হ'ব সেইটো খুব ভাল পাৰ্ক হ'ব ইয়াৰ বাদে আপোনালোকে অকল জুবিন গাৰ্গ ডাঙৰীয়াৰ নহয় ডক্টৰ ভূপেন হাজৰিকা ডাঙৰীয়াৰ নামতে আমি ভাল এটা ষ্টেচু আৰু পাৰ্ক আমি বনাম আৰু ইয়াৰ লগতে আপোনালোকে শুনিছে গোসাইগাঁৱত আমি শ্ৰীমন্ত শংকৰদেৱ ভৱন আমি ইতিমধ্যে মাটি বিচাৰি ওলাইছে ইয়াতো আমাৰ ডাঙৰ এটা প্ৰজেক্ট হ'ব ইয়াৰ বাদে আমি আজি ঘোষণা কৰিব বিচাৰিছোঁ যে জুবিন গাৰ্গ ডাঙৰীয়াই বিজনী আৰু তামোলপুৰত স্কুলৰ সময়ত পঢ়িছিল বুলি আমি শুনিছোঁ মানে কনফাৰ্ম তো এইখন স্কুল বা হাইস্কুলত যিখিনি প্ৰয়োজনীয় ইনফ্ৰাষ্ট্ৰাকচাৰ বা খোৱা পানী বা যিকোনো সেইখন স্কুলত আমি BTC চৰকাৰৰ পৰা বনাই দিম বুলি আমি আজি ঘোষণা কৰিছোঁ বিজনী আৰু তামোলপুৰত জুবিন গাৰ্গ ডাঙৰীয়াই শিক্ষাটো লৈছে বুলি আমি কনফাৰ্মেশ্যন পাইছোঁ মুঠতে এই স্কুলত মুঠতে কোনো অভাৱ হ'ব নালাগে খোৱা পানীৰ হওক বা বাউণ্ডাৰী ৱাল হওক বা স্কুল বিল্ডিং হওক বা বাথৰুম লেট্ৰিনৰ হওক সেইবিলাক প্ৰত্যেক পৰিৱেশটো ভাল আমি বনাই দিম মুঠতে বিজনী আৰু তামোলপুৰত যিখন স্কুলত জুবিন গাৰ্গ ডাঙৰীয়াই পঢ়ি পেলাই গৈছিল জুবিন গাৰ্গ ডাঙৰীয়া খুব ভাল বন্ধু আছিলে মোৰ লগত এটা সময়ত হয় মই যেতিয়া নেকি পাৱাৰত নাই তেতিয়া মই অলপ মানে ডিষ্টেঞ্চ হৈছে তথাপিও আমাৰ যিটো ঘৰুৱা যিটো ফ্ৰেণ্ড সেইটো আছে এতিয়াও থাকিব ভৱিষ্যতেও থাকিব স্যার ইয়াতে যেটো কিমান বিঘা মাটিত কৰিব কি ধৰণৰ কেনেকৈ কৰিব অলপ পৰিকল্পনা জনাব আমি কি ধৰণৰ কৰিব ইয়াত প্ৰত্যেক ফেচিলিটি থাকিব এটা পাৰ্কৰ সোমোৱাৰ পিছত আৰু আপুনি বাহিৰত ওলাই যাব নালাগে ইয়াত থাকিব চিলড্ৰেন পাৰ্ক বা চুইমিং বা জিম বা এনেকুৱা মুঠতে খেলা ধূলাৰ পৰা আৰম্ভ কৰি সৰু সুৰা গেমছ ইয়াত সোমাই ৰাখিম আমি মুঠতে ভাল এটা আকৰ্ষণীয় পাৰ্ক হ'ব এইটো জুবিনৰ নামত আপুনিও ৰক্তদান দিলে আপুনি হয় জুবিনৰ নামত আজি গোটেই অসমত এইটো প্ৰগ্ৰাম এটা ৰাখিছে DC মহোদয়ৰ নেতৃত্বত বা আমাৰ ডক্টৰ হেমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়া অসমৰ মুখ্যমন্ত্ৰীৰ নিৰ্দেশত আজি কোকৰাঝাৰতো এইটো হৈছে আমি প্ৰথম কোকৰাঝাৰ হিচাপে ময়ে ৰক্তদান কৰিলোঁ খুব ভাল লাগিল ৰক্তদান দিব পাই আপনি নিজে ঠিক থ্যাংক ইউ